पाबजि गेलेनो मोनियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय खालामदों सासे सुबुङा। बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव नोंथांमोननिसिम मोनसे ब्रेकिं निउज। गावनि असे फिसाखौ बाराद्राय पाबजि गेलेनायनि हेंथा होनायनि जिउ गोमानांदों सासे बिमाया। उत्तर प्रदेशनि लखनौआव बे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया जादों। आथिखालाव गोबां गिदिर उन्दै सुबुंफोरा अनलाइन गेम पाबजि गेलेनाय गावखौनो गावनि नखरखौ बावगोमालायनाया एसे साननो गोनां जानानै फैबाय। सासे सुबुङा पाबजि गेलेनायखौ हेंथा होनायनि बिफाननि पिस्तलजों खर'आव गावनानै बुथारदों गावनि असे बिमाखौनो। बुथारनानै साननै न' सिङावनो दोनबावदों बुथारनाय गोथै बिमाखौ। पाबजि गेलेनायखौ बादा होनायनि गावनि असे बिमाखौनो बिफाननि पिस्तलजों खर'आव गावना बुथारदों सासे सुबुङा। नोंथांमोना बे खौरांखौ खोनाना गोसोआव सोमोनांदों जानांगौ। नंगौ, आथिखालाव पाबजि गेलेनानै गोबां सुबुंफोरानो गावखौनो बावगोमाग्रा जामारबाय। थामहिनबा फाग्ला बायदि जाबाय। जेराव बे जाथाया बिनिनो मोनसे बिदिन्थि। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360